Hai लोगोफोर नै आंना ओंखाम जानायनि लाबोलायबाय नायलांदोलाय सनाफोर ओंख्रिया जोगोनार बिजौ बिबार दाउदैजों एवनाय आलु अल लाब्रा ना मोनफा मोनफा ओमफ्राय नै बे ना रोसि नै ना बिदै बा आं जानोसै नायलांदो दिनै ओंखामखौ जा बुरजा लादों आं नै माइरं जावबाय माइ लामबाय मेंबाय ओंखायनो दासो ओंखाम मोनजाबाय नै थुरसियाव लाजोब्बाय जोंना बानलु जागौमोन बानलु लायना बानलु बानलु बोरदोन जानोसै बानलुआलाय माथो ओरैनोसो जादों बे गथ'आ माथो मोजां नङा बानलु बोरदोन आयै फिसाखौ जावजा जोगोनार बुरजा जाखांनानै फिसाजोनो टिउसनाव गारहैनांगौ थाब दसे जानोसै आं जोगोनार बिजौआ जा गोथाव जादोंना खोमा ओरै बेराय जादों बेरायजों आंजों नुजानो लाजियो
mantep. Nah, cacep yang gede. Singa. Cái chồng. Jangan lah. Thắt cái năng. Chào các bạn. Bây giờ tiếp theo. Bye.